ओरैनो गंसे दिनैनि गाज्रि नामा? लासन। लासन फै फै खाथियाव फै नै बिथिं फै बाबु फै। दिनैनि कख्लाबारि समस्तिनि जि MCLA लोगोसे कख्लाबारि ब्लक UPPL नि लेङाइ आफादगिरि, लोगोसे दाबां प्राइमारि UPPL नि आफादगिरि नेहाथारि, कख्लाबारि ब्लक UPPL नि सेलनि नेहाथारि, लोगोसे कख्लाबारि प्राइमारि UPPL नि आफादगिरि नेहाथारि, दामादैसा UPPL प्राइमारिनि UPPL नि आफादगिरि, लोगोसे गोदान भेगुरि गामिनि आफादगिरि नेहाथारि। दिनै जोङो जे लासन बसुमतारी बिथांनि जि न'खराव फैनानै जोंनि बर' रायजो राजानि मानगोनां MCLA बिथाङा प्राइमारिया खावलायनाय लेखायै जे जाय सुबुङा जोंनि जे राबां प्राइमारिनि सिङाव बा गुबुन गुबुन प्राइमारिनि सिङाव गोग्गो दै मोनलोंनो हानाय बायदियै आरो जायनि न'खराव दंखल गैया, बे सुबुंखौ सायख' होनाय लेखायै दिनै जोङो गोदान बेगुरि गामियाव MCLA बिथाङा गावनि जि फान्डनिफ्राय मोननाय बे दंखलखौ गथायनो फैदोङो। साबायखर थाबाय। बे लेखायैनो आङो दिनैनि जि हाबाफारि बायदियै जोंनि कख्लाबारि समस्तिनि सिङावनो गोग्लैनाय गोदान भेगुरि गामियाव गैजारिनि न'खराव BPL थाखोनि न'खराव नुजाफैनानै जों जि दंखल होनो थाखाय हाबाफारि लादों, गिबि गिबि होजेननायखौ बेवहाय नुजाथिफैनो हानाय जोंनि ब्लक कमिटिनि नेहाथारि आरो बे प्राइमारि कमिटिनिनो आफादगिरि नेहाथारि, लोगोसे बे गामिनि आफादगिरि नेहाथारि आरो नैबे न'खरनिनो बिखुनजो दं, बिहामजो दं, बेनिफ्राय फिसाला दं, गथ' दं, बिथांमोन गासैनोबो आंनि गोसो गोरबोनि अनसायनायखौ होनानै जों दिनै नोंथांमोननि नैबे सिथ्लायावनो फैनानै, जिहेथुकि BPL थाखोनि मानसिफ्रा बबेबा गोजानाव थांनानै माबा मोनसे मुवा बेसाद मोनोबा बेखौ लायनायाव जोबोर जेंना सोमजियो, लायनो हाया। बे लेखायै जोङो जोंनिफ्राय गैजारोङिफोरनिफ्राय गैजारोङिफोरनो होनो लानाय जोंनि जि खथानि दंखल, बे दंखलखौ जोङो दिनै मुसलपुर बेसेबा गोजाननिफ्राय लाबोनानै जों बेवहाय नोंथांमोननि न'खराव फैनानै जोङो गोग्गो दै मोनलोंनायनि जि राहा खालामनाय, बे जाहाथे थार लामाजों सोलिलाङो, बयनिबो न'खर न'खर गोग्गो दैखौ मोनलोंहोजोबनो खेबसेनो हायाब्लाबो गैथारि मानसि, जाय न'खरा सोरनिबा न'खराव थांनानै दै जानांदों एबा बबेबा दैमानिफ्राय जानांदों, बे जेंनाया जाहाथे जोबो, बेखौ गोसो गोरबोनि अननानै जोङो गावनो जोंनि UPPL नि मावथि बिथांमोनफ्रा जयै जों फैलायनानै प्राइमारि जि राबां कमिटि दङ, बिथांमोननि खावलायनाय, ब्लक कमिटिनि लानाय हाबाफारि आरो जोंबो ज' सावरायलायनानै बिदि मावनो हायोबा जोबोर गाहाम जागोन आरो बिथांमोनखौ मोजाङै मोजां सुंस'नाय जागोन, बेबायदिखौ जोङो साननायजों फैगौ समफोराव जों नोंथांमोननो अराय हेफाजाबखौ होबाय थागोन। नोंथांमोननि अननायखौ मोनोबा आरो जों फिन नोंथांमोननो अननायखौ होगोन। बेबायदि अनलायनाया जोंनि गेजेराव सोमजियोब्ला जोङो हयथ' जोंनि गोजोन न'खर जि संसार जानाय बा मोजां लामाजों जोङो जि बयनोबो सुजुग सुबिदाखौ होनो जि लानाय हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो UPPL आ जाफुंनो हागोन। बेखौ साननानै आं कख्लाबारि समस्ति UPPL नि सासे दैथायहरजानाय। बयनिबो रायजो राजानि बे समस्थिनि सासे MCLA हिसाबै नोंथांमोननो दिनै न'खराव फैनानै आं नैबे दंखलखौ इसेब्लाबो माबा मोनसे सुंस'नाय जायो नामा होननानै गथायनो सानदों आरो आं बिथांमोननो गथायनो लाबाय। एसेनोसै। आफादगिरियाव थांथ' जागोन। आफादगिरियाव।